खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। सानफ्रामबोनि बायदि दिनैबो जों नोंथांनि थाखाय राशिफल लानानै फैदों। दिनैनि साना 7 जुलाइ 2026 आरो दिनै मंगलबार। बे गोथार मंगलबारा हेंथाफोरखौ होखारग्रा भगबान हनुमान आरो मंगल ग्रहनि थाखाय बावनाय जायो। दिनै भगबान बजरांबलीखौ सिबिनाया साहस, गिनाय आरो जिउआव गासै रोखोमनि हेंथाफोरखौ बारहोनो थाखाय बयनिख्रुइबो मुलाम्फा गोनांसिन होनना साननाय जायो। भिडिअखौ जागायनायनि सिगां फै दिनैनि साननि गियानारि सानस्रिखौ मिथिना लाग्रोनि। जुदि नोंथाङा गावखौ आरो इसोरनि सायाव फोथायनाय दं, अब्ला गासैबो जाथावै हाबाया जाफुंगोन। नोंथांनि खस्थ'नि सायाव फोथायनाय आरो बजरांबलीआ नोंथांनि लामाखौ गावनो गाव गोरलै खालामगोन। कमेन्ट बक्सआव जय बजरांबली एबा जय श्री राम लिरनो दाबाव, जाहाथे नोंथांनि सानफ्रामबोनि गोहो आरो जाफुंसारनायजों बुंफबनाय जायो। गिबियाव दङ मेष राशि। बे मंगलबाराव नोंथांनि साहस आरो गोहोआ आत्मपुर्ब जौगानाय लाबोगोन। भगबान हनुमाननि आशीर्बादजों नोंथांमोननि सानथांखि लानाय गासैबो गोब्राब हाबाफोरा दिनै गोरलैयैनो जाफुंगोन। नोंथांनि दैदेननाय रोंगौथिखौ खामानि थिलियाव बाख्नायनाय जागोन आरो गोजौ मावख'गिरिफोरा नोंथांनि बोसोनफोरखौ गोनांथि होगोन। गोदान फालांगियारि बाहागोदारिनिफ्राय गोबां मुलाम्फा जानायनि गोबां खाबु दं। मोजां मोनज्लायनाय आरो नखरारि जिउआ सुखु गोजोन थागोन आरो बेलासि समाव बिदा फंबायनि हेफाजाबजों नखरनि मोनसे गोजाम दावराव दावसिया आबुङै सुस्रांजागोन। दिनैनि खाफाल गोनां नम्बरा 9, खाफाल गोनां गाबा गोसोम आरो खाफाल गोनां दिगा खोला। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय रांखान्थियारि जौगानायनि गोदान दरजा बेखेवगोन। समाजाव नोंथांनि मान आरो थाथाया बांगोन। जिउ राहा आरो धोन बिबुंथियाव गोजोन लाखिनाया नोंथांनि गोबां थालांनाय हाबाफोरखौ दिनै हरखाबै फोजोबगोन। हा सम्पथिनि लेनदेनजों सोमोन्दो थानाय आयदायाव रोंगौथि गोनां सुबुंफोरनिफ्राय बोसोन लानाया मुलाम्फा गोनां जागोन। मोजां मोनलायनाय आरो नखर नोंथाङा बाहागिफोरनिफ्राय माखासे मोजां खौरां मोननो हागौ, जाय न'आव रंजानायनि आबहावा सोमजिहोनो हागौ। नोंथांनि जिउनि लोगोरिजों गोरोबलायनाया जोबोद मोजां जागोन आरो नोंथाङा बिसोरनि मोनसे अनथोब बायनो हागौ। खाफाल गोनां अनजिमाया 4, खाफाल गोनां गाबा गुफुर, खाफाल गोनां दिगा खोला सानजा। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि व्यक्तिबादखौ थुलुंगा होगोन आरो नोंथांनि समायनाया सुबुंफोरखौ गोहोम खोख्लैगोन। जिउ राहा आरो धोन साख्रि मावनाय सुबुङा गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय गोदान आरो गिदिर खाबु मोनगोन। नोंथांनि मेलेमारि गोहो आरो जुक्ति गोनां रोंगौथिनि थाखाय धन्यबाद। फालांगियाव मोनसे गेदेर आरो मुलाम्फा गोनां गोरोबथा जानो हागौ। नोंथांनि गथ'फोरनि सोलोंथाइ आरो जिउ राहाजों सोमोन्दो गोनां जायखिजाया गिदिर जिंगाया दिनै अरायनि थाखाय जोबगोन। गावनि सावस्रिनि फारसे सांग्रां था आरो गुसु आदार जानायनिफ्राय गोजानाव था। मोनाबिलियाव नोंथांनि बिसि एबा फिसाय आरो गथ'फोरजों रंजा खुसियै बारलांगोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 7, खाफाल गोनां गाबा गोथां आरो खाफाल गोनां दिगा जाबाय सोनाब। कर्क राशि। दिनै नोंथांखौ बांद्राय गोसो गुदुं जानायनिफ्राय गोजानाव थानो आरो प्रेक्टिकेल थानो सुबुरुन होनाय जायो। जायखिजाया गोनां खाख्रिफोरखौ फरायालाबानो सागान दाहो, नङाब्ला खहा जानो हागौ। केरियार आरो रांखान्थि मावख'नि खामानिनि थाखाय नोंथाङा हरखाब गुसुं समनि दावबायनायाव थांनो गोनां जानो हागौ, जाय इयुननि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव नाङै खरसाफोरखौ सामलायनो जोबोद गोनांथार। नोंथाङा गावनि बिमानि सावस्रिनि सायाव एसे नोजोर होनांगोन। ध्यान आरो योग एबा समर्थन लानाया नोंनाव मोजां फिथाय मोनहोनो हागौ। दिनैनि खाफाल गोनां नम्बरआ 2, खाफाल गोनां गाबा गुफुर आरो खाफाल गोनां दिगा जाबाय साहा। सिंह राशि। दिनै सिंह राशिफोरनि थाखाय दावगानाय आरो मुलाम्फानि गोदान खाबुफोर लाना फैदों। जिउ राहा आरो रांखान्थि आयनि फुंखाफोरा बांगोन, जाय नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ सिगांनिख्रुइ जोबोद गोख्रों खालामगोन। जुदि नोंथाङा मोनसे गोदान फालांगि जागायनो सानदोंब्ला, दिनैनि साना सिगांथिं आगान लानायनि बयनिख्रुइबो साबसिन सान। लोगोफोर आरो गागि लोगोफोरनि आबुं हेफाजाबा नोंथांखौ गावनि जिउ राहायाव दावगानायाव मदद होगोन। मोजां मोनज्लायनाय आरो नखर मोजां मोनज्लायनायनि सोमोन्दोआ गोथौसिन जागोन आरो नोंथाङा गावनि लोगोरिजों इयुननि थांखिफोरनि बिथांखि लानो हागोन। नोंथांजों लोगोसे नोंथांनि बिमा-बिफानि बोरबो थागोन। खाफाल गोनां नम्बरा 1, खाफाल गोनां गाबा सना गाब आरो खाफाल गोनां दिगा सानजा। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि केरियारखौ मोनसे गोदान दिथा आरो गोजौथि होनाय सान जागोन। समाजारि आफादफोराव नोंथांनि मान सन्मानआ बांगोन आरो मानसिफ्रा नोंथांनि बोसोनखौ मान होगोन।
खामानियाव नोंथाङा दिन्थिनाय गुदि खिथा आरो बाउसोमनायखौ नोजोर होनानै नोंथांनो मोनसे गिदिर बिबान होनो हागौ। सोरखारि साख्रिनि थाखाय थियारि जानाय लाइमोनफोरनि थाखाय गोबां मोजां खौरां मोननायनि सम्भावना दं। दिनै आजै-आजौनि सम्पथिजों सोमोन्दो थानाय मोनसे गोजाम जेंनाखौ सुस्रांनाया नोंथांखौ जोबोद गोजोननाय होगोन। सावस्रिया मोजां जागोन आरो नोंथाङा गोहोजों बुंफबनाय मोनगोन। दिनैनि खाफालगोनां अनजिमाया 5, खाफालगोनां गाबआ अख्रां गोथां गाब आरो खाफालगोनां दिगा सा-सोनाब। तुला राशि। गोख्रों खाफालनि थाखाय दिनै नोंथाङा जाय खामानिफोर मावनो थांखि लादों बैफोर गासैबो जेबो हेंथा गैयाजासे जाफुंगोन। धोरोमारि हाबाफोराव नोंथांनि गोसो दुंनाया बांगोन आरो नोंथाङा माबा मोनसे सिबिनाय खामानियाव नांथाबनो हागौ। केरियार आरो रांखान्थि। गोजौ फरायनायनि थाखाय गुबुन हादोराव थांनो थांखि लानाय फरायसाफोरा दिनै माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। आदालताव थालांनाय केसफोरा नोंथांनि फारसे थांनायनि सम्भावना दं। मोजां मोनज्लायनाय आरो नखर। नखरनि आबहावाया जोबोद गोजोन आरो गोजोनथाव जागोन। मोनाबिलियाव सासे गोजाम लोगोजों गोलाव रायज्लायनाया गोजाम गोसोखांथिखौ लाबोफिनगोन। दिनैनि खाफालगोनां अनजिमाया 6, खाफालगोनां गाबआ गोजा आरो खाफालगोनां दिगा सोनाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांखौ सांग्रांथि होयो दि गावनि सावस्रिखौ आरो गारि सालायनाय समाव जर'खा जोथोन लानांगौ। मिथि मोनै फुंखानिफ्राय रां आरजिनो थाखाय सर्टकाटनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला बेयो मानहानि जानो हागौ। गावनि सानथांखिफोरखौ खामानि मावनायाव थाखोमानाय सुथुर एबा लोगोफोरनिफ्राय आबुङै आन्दोआव दोन। मोजां मोननाय आरो राहा। गोब्राब समाव नोंथांनि जिउनि लोगोरिनि एंगारनो हायै अननाय आरो गोसोआरि हेफाजाबआ नोंथांनि गोसोआ खमायनायनिफ्राय होबथागोन। हनुमानखौ सिबिनायजों फरायनाया हेंथाफोरखौ बोखारनायाव मदद खालामगोन आरो नोंथांनि गोसोआव गोजोननाय आत्मविश्वास लाबोगोन। खाफालगोनां अनजिमाया 8, खाफालगोनां गाबआ गोजा आरो खाफालगोनां दिगा सा-सानजा। धनु राशि। हाबा जानाय, जिउ आरो फालांगियारि बाहागोदारिनि थाखाय दिनैनि साना जोबोद गोजोनथाव आरो जाफुंसार जागोन। समाजारि बेंखनफोराव नोंथांनि मावसारनाया बांगोन। जिउ राहा आरो रांखान्थि। फालांगियाव बायग्राफोरनि अनजिमाया बाङोब्ला सानफ्रोमबोनि आयाव गोबां बांसिनगोन। नोंथाङा गोदान सुबुंफोरजों जिउ राहायारि सोमोन्दो बानायगोन, जाय इयुनाव गोबां मुलाम्फा लाबोगोन। मोजां मोनलायनाय आरो नखर। नोंथांनि जिउनि लोगोरिजों गोजाम गोरोबलायनाया आबुङै जोबलांगोन आरो गावजों गाव मोजां मोनलायनायाव मोनसे गोदान मिजिंथि लाबोगोन। बेलासियाव नोंथाङा नोंथांनि नखरजों बबेबा फोरबोआरि एबा हारिमुआरि हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोननो हागौ। दिनैनि खाफालगोनां अनजिमाया 3, खाफालगोनां गाबआ गोमो आरो खाफालगोनां दिगा सा-सानजा। मकर राशि। दिनैनि साना नोंथांनि बेरेखा आरो सुथुरफोरखौ फेजेननायनि सान जागोन। जुदि नोंथाङा माबाफोर आयेनारि जेंना आद्रा दं, अब्ला दिनै नोंथाङा बेयाव रेहाय मोननो हागौ। केरियार आरो रांखान्थि। साख्रि मावनाय सुबुंफोरा गावनि खस्थ'नि गेजेरजों गोबां जाफुंसार जागोन, जाय मावख'आव बिसोरनि गोहोमखौ बांहोगोन। गोजाम होनांगौ रां एबा दाहारफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन, जायनि थाखाय रांखान्थियारि नारसिनथायखौ खमायनो हायो। सावस्रि। नोंथाङा बोथोरारि बेराम आरो आथिंआव सानाय जानो हागौ, बेनिखायनो खामानिजों लोगोसे जिरायनो थाखाय थोजासे सम होनो थि खालाम। खाफालगोनां नम्बरा 10, खाफालगोनां गाबआ गोसोम, खाफालगोनां दिगा खोला-सोनाब। कुम्भ राशि। दिनैनि साना फरायसा आरो सोरजिलु बिथिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे माइल खुन्थिया जागोन। नोंथांनि गथ'फोरनिफ्राय मोनसे गिदिर जाफुंसारनाय मोननाया नोंथांनि गोग्गानाय आरो गोजोननायखौ बांहोगोन। जिउ राहा आरो रांखान्थि। नोंथांनि आरिमुआरि सानस्रि आरो गियानखौ जेरावबो बाख्नायगोन आरो नोंथाङा गोदान खाबु मोनगोन। स्टक मार्केट, मिउचुयेल फान्ड एबा जायखिजाया गोदान स्किमफोराव रां थिसननायनि बेयो जोबोद मोजां सम, जाय इयुनाव गोबां फिथाय होनो हागौ। मोजां मोनज्लायनाय आरो नखर। मोजां मोनज्लायग्राफोरनि थाखाय साना रमान्सजों बुंफबनाय जागोन आरो सोमोन्दोफोरा खाथिसिन जागोन। खाफालगोनां नम्बरा 11, खाफालगोनां गाबआ गोथां आरो खाफालगोनां दिगा खोला। मीन राशि। दिनै नोंथांनि गोसोआ आबुङै सुख-सुबिदा बांहोनाय आरो नखरनि सुखु गोजोननायखौ रंजानायाव थागोन। जुदि नोंथाङा खामानियाव माखासे सोलायनाय लाबोनो सानदों, अब्ला बैसोगोरा आरो रोंग'साफोरनिफ्राय बोसोन लानो गोसोआव ला। नोंथाङा न'खौ फोसाबनो एबा सुबिदाजों सोमोन्दो थानाय बेसेन गोसा जिरादफोरखौ बायनायाव रां बाहायनो हागौ। मोजां मोननाय आरो नखर। नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफानि सावस्रियाव मोनसे गिदिर जौगानायखौ नुनो मोनगोन, जाय नोंथांनि नारसिननायखौ खमायगोन। बेलासि समाव न'आव आलासिफोरा रंजालु हाबाफारि लाबोगोन आरो नोंथाङा माखासे गोथाव जाग्रा आदारनि रंजानायनि खाबु मोनगोन। दिनैनि खाफालगोनां नम्बरा 7, खाफालगोनां गाबआ गोमो गाब आरो खाफालगोनां दिगा सानजा।
अब्ला लोगोफोर, बियो दिनैनि गासै 12 राशिफोरनि आबुं राशि फरायथिनाय। आसा खालामो बियो नोंथांखौ नोंथांनि साननि सानथांखि खालामनायाव मदद होगोन। भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनबायब्ला बेखौ लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। कमेन्ट बक्सआव गावनि राशि आरो जै बजरां बलि एबा जै श्रीराम लिरना हर। नोंथांनि गासैबो जेंनाफोरखौ फोजोबगोन। गाबोन मोनसे गोदान राशिफल आरो गोदान मोजां गोहोजों लोगो हमफिनगोन। अब्लासिम गावखौ आरो गावनि आंगोफोरखौ जोथोन ला। गोजोन्थों आरो दिनैनि नोंथांनि साना मोजां जाथों।